खुलुमबाय बेयो बड'लेण्ड निउज 24 बयनिसिमबो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। बिटिसिनि बिसायख'थिनि फिथाइया थांनाय हर गेजेराव फोसावनाय जाबाय। फिथाइ बायदियै रावबो हानजायानो आबुङै सोरखार दानो हानाय थासारियाव गैया। बेनि थाखायनो गोनो गोथो मोनसे थासारियाव सोमजिदों। बिटिसिनि बिसायख'थिनि फिथाइया गोनो गोथो खालामदों बयखौबो। दाबो दुंहाव थासारियाव दङ सोर सोरखार खालामगोन। नाथाय मख'नाया मोजांदि बिपिएफ हानजायानो बयनिख्रुइबो बांसिन मासि आवग्रिनो हानाय हानजा जानानै फैदों बिटिसिआव। बिटिसिनि बिसायख'थिनि फिथाइ बायदि बिपिएफ हानजाया मोन 17 मासियाव, इउपिपिएल हानजाया मोन 12 मासियाव, भारतीय जनता पार्टीआ मोन 9, जेएसपिआ मोन 1 आरो कंग्रेसआ मोन 1 मासियाव देरहासार जानो हायो। नाथाय रावबो आबुङै 21 मासिखौ हारसिंनो मोननो हायाखै। बेखायनो गोनो गोथो मोनसे थासारियाव दङ। 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइया गोनो गोथो थासारियाव फैदों। बे बुब्लियावनो भारतीय जनता पार्टीआ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय एबा गावसोरखौनो किं मेकार होननानै बुंना लादों। मानो होनोबा भारतीय जनता पार्टी नङाबा मोनसेबो हानजायानो आबुङै सोरखार दानो हानाय नङा। मानो होनोब्ला बड'लेण्ड पिपुल फ्रन्टआबो आबुङै गावसोरखौ सोरखार दानो हानाय 21 मासिखौ देरहासारनो हायाखैसै। बेराफारसे इउपिपिएल हानजायाबो आबुङै गावसोरखौ सोरखार दानो हानाय गोहोआव गैया। बेखौ नोजोर लानानै भारतीय जनता पार्टीआ किं मेकार जानो हादों होननानै बुंनो नागिरो। देग्लाय बिटिसिनि भटार्सफोरा गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोरनि खाफालखौ सोलाय सोल' खालामनायखौ नोजोर नुदों। मानो होनोबा भटार्सफोरनि गोहोआनो गासैखौबो सोलाय सोल' खालामनायखौ नुनो मोन्दों। मख'नाया मोजांदि बिपिएफ हानजानि गोहोगोरा दैदेनगिरि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङाबो गावनि समस्थियाव एबा बियाबाव जेननो गोनां जायो बि आर फेरेंगा इउपिपिएल हानजानि बिजाथिजों। ओरैहाय बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा मोननै बियाबाव बिजाथि होदोंमोनब्लाबो नाथाय बिथाङा कसुगाव बियाबाव जेननो गोनां जादों आरो देबरगाव बियाबनिफ्राय बिथाङा जै जानो हायो। चिरां जिल्लानि बिटिसिनि भटार्सफोरा देग्लाय थाखानाय एमसिएलएफोरखौ बिदाय होनायखौ नुनो मोन्दों। मानो होनोबा इउपिपिएलनि बिजाथि रोनगोरा नार्जारी आरो इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांमोनखौ भटार्सफोरा नेवसिगारो आरो बेबाराव बिपिएफनि पानिराम ब्रह्म आरो जेम्स बसुमतारी बिथांमोनहा फारियै काजलगाव आरो निसिमा बियाबनिफ्राय देरहासार जानो हायो। बेबाराव बिपिएफ हानजाया मिजिं थिनाय बायदि बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानिफ्राय नांगौ बायदि बिजाथिफोरखौ जै खालामबोनो हायाखैसै। नाथाय बिथांमोना क'क्राझार आरो चिरां जिल्लानिफ्राय गोबां मासि देरहासारनो हादों। बेखौनो बुंनो हायोदि बिपिएफ हानजाया बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव जेननो गोनां जादों आरो क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव गावसोरखौ देरहासार खालामफिननो हायो। बेराफारसे इउपिपिएल हानजाया क'क्राझार आरो चिरां जिल्लानिफ्राय जोबोर गाज्रि जेननो गोनां जादों होननानै बुंनो हायो। मानो होनबा क'क्राझारनिफ्राय सासे आरो चिरां जिल्लानिफ्राय सासेल' बिजाथिखौ बिथांमोना जै खालामनो हायो। मख'नो गोनांदि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा हरनि गेजेरावनो थांनानै बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों मोनसे सावरायनायाव जिरायहैयो। नाथाय बे सावरायनायाव दाबो थि मोनसे गरन्थ'आव फैनो हायाखै। मख'नाया मोजांदि इउपिपिएल आरो भारतीय जनता पार्टी हानजायानो मोनसे थि सोरखार दागोन होननानै बुंनो नागिरो। मानो होनोब्ला मोनसेबो हानजायानो आबुङै 21 मासियाव देरहासार जानो हायाखैसै। बे बेलायाव भारतीय जनता पार्टीआनो किं मेकार जानानै इउपिपिएल हानजाखौ लाफानानै सोरखार दागोन होननानै बुंनो नागिरो। मख'नो गोनांदि दिनैनि गेजेरावनो रोखा जागोन दि सोर हानजाया सोरजों लोगो जानानै बिटिसिखौ सामलायगोन एबा बिटिसिनि सोरखारखौ दागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै।